saport khalamdw. Ada thulunga hobobaयबो dong आरो होबोबाय थागोन. आज हमारे लैंग्वेज से वीडियो बनाऊंगा दोस्तों. हमारे लैंग्वेज से वीडियो बनाकर दिखाऊंगी तुम लोगों को. लोगोफोर आं दा मिउजिक स्कुलाव फैदों माने जोंहा दिनै गुगुल बाबा टीमनि मोनसे सेटआप बायनायनि फुजा दङ. बे फुजायाव फैदो जोङो दा फुंनि 7टा जाबाय. दा जोङो गुगुल बाबा टीम आरो दावमासार फिल्म प्रडाक्शना लोगो नांनानै बायनाय बे सेटआपखौ जों दिनै माने फुजा खालामगोन. बेवहायनो दान्दिसे फैनाय जाबाय. दा जोङो फुजाखौ होनो थियारि खालामबाय. दा नोंथांमोना नायलांदो. जोङो फुजाखौ होनो आवगायबाय. दा नोंथांमोनखौबो लोगोसे दिन्थिलांनोसै आङो जों फुजाखौ दिनै माबायदि होगोन. नायलां बिदिब्ला थौ. बे हालामाव हारिमुनि आयदायाव भिडिअ एडिटिं बा मिउजिक भिडिअ बायदिसिना बानायनायाव एडिटिंनि थाखाय बे एरियायाव बे ओनसोलाव मोनसे मोजां आब्रुथि गोनां कम्पिउटार एबा सेटआपनि गोनांथि जानाय जों थांखि लानाय बायदियै जोङो बे हाबाखौ जोङो लाबाय. दा दिनैनि बे गोथार सानाव जोङो बिनि नामैनो मोनसे आफा इसोरनि नामै जोङो मोनसे फुजा लादों. बे हाबाफारियाव जोङो दिनैनि बे गिबि हाबाफारि आफा इसोरनि नामै मान बावनाय, बे मान बावनाय हाबाफारिखौ गिबि मान बावगिरि हिसाबै एबा जोङो बे केसि सिमला मिउजिक स्कुलनि प्रिन्सिपाल सार सानसुमा गैयारि सारखौ जोङो गिबि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय. सारखौ गिबियावनो फंनैसो बिबुंथि लाखिनायजों लोगोसे जोंनि बे माननि नालेंखरखौ सुखांनानै दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय खावलायबाय. नै लोगोफोर जोंहा जागायबाय. मिउजिक स्कुलनि प्रिन्सिपाल सार, जोंनिनो सार बिथाङा दा जागायनो हाबाय. दा जोंनि गेजेराव गोबां मानगोनां सारमोनाबो नुजाथिफैदों. दा नोंथांमोना सारमोननि बिबुंथि लाखिनायखौ नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांगोन होननानै मिजिं थिबाय. गिबि हाबाफारिखौ बेखेवना होनाय जोंहा केसि सिमला मिउजिक स्कुलनि प्रिन्सिपाल सारनिसिम आङो आफादेर होनानै रोजा रोजा साबायखर बावबाय हाबाफारिखौ मावफुंना होनायनि थाखाय. दा जोंहा दङ नैथि हाबाफारि. बे नैथि हाबाफारिखौ मावफुंना होनो थाखाय जोंनि हालामनिनो बोसोनगिरि आरो लोगोसे जोंनि हालामनिनो मुंदांखा बयजोंबो मिथिजानाय मानास सेरफां एकाडेमिनि प्रिन्सिपाल फैला बोइबव सारखौ दिनैनि बे मोनसे हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय सारखौ आं खावलायनाय जाबाय. लोगोसे सारखौ हेफाजाब होनो थाखाय जोंहा जोंनि हालामनिनो मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्डेला सारखौ आङो हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय जाबाय. Bapak, Support khalamdw.
दिनैनि बे जोंनि खावलायनाय बायदि जिखिनि नैथि हाबाफारि गोदान सेटआप बेखेवनाय बे बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंना होनाय जोंनिनो बोसोनगिरि सार फैला बरगयारि सारनिसिम आङो आफादजों जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय आरो लोगोसे बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै सारखौ फंनैसोबाबो जोंनो बोसोन होनो थाखाय आं सारखौ खावलायनाय जाबाय। Mendela जोंनि सरबारि जिल्ला बिसानि आफादगिरि बेवहाय जोंनि दावमासार फिल्म प्रडाक्सन आरो बिबु बाबा बे मोननैबो प्रडाक्सननि गासै मावथिगिरिया आरो स्कुलनि गासै फरायसुला फरायसुलि बिथांमोन जायखिजाया दिनै खोब मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव आरो बिराद मोजां मोनसे हाबाफारि जादों बे बिथांमोना बेवहाय मोनसे गोजौ थाखोनि एडिटिं सेटआप लाबोनो हाबाय। आं एसे लाजिनायबो मोनदों गथ' बे बुस्थुखौ आंसो लाबोग्रोनांगौ मोनसे सेंग्राफ्रा बोलोआ बारा नालाय एसे लाबोग्रोबाय खोब मोजां जादों आरो दा बे एडिटिंनि खोथा बुङोब्ला गोजाम बाथ्राफ्रा गोसोआव गोलैयो जोंनाव जेब्लानाखि जों 2007आव नामुलि पार्ट 1खौ खालामजेनदोंमोन मोनसे बे सिमां बायदिमोन आरो बे जारिमिना बे समाव जों केमेराबो नुदोंबाबो नुवाखै आरोखि बेनिफ्राय माबोरै खालामनो सिनेमाखौ बेबायदि माखासे जोंहाबो गोनो गोथो जादोंमोन आरो बिदिनो बे फैलावा जोंनिया फैलावा जोंहा आरएनसि ना मामोन बियो आरएनसि प्रडाक्सननि एलबामफोर बियो बानायबाय थायो आरो गतिके बिनियाव केमेरामेन मोजां थागोन आरो बे खालामबाय थानाय एक्सपिरियेन्स दं बेखौ लोगो लानानै जोङो नामुलि पार्ट 1 खालामदोंमोन। बिनि उनावहाय जेला एडिटिं फैबाय एडिटिं खालामनो थाखाय जों ओरैबायदि हांगा दावरा खारनांबाय गुवाहाटियाव खारना थाहैनानै ओरैबायदि समस्या बेथ' फैफिननो हाखायानो एडिटिं खालामनो थांबाय गुवाहाटियाव एडिटरा मालाबा 1 घन्टा 2 घन्टा 3 घन्टाल' सुबाय ला फैबाय बियो 12टा बाजियाव नों फुंनिफ्राय 12टासिम थादों 12टानिफ्राय 2टासिम खालामबाय आरो 2टानिफ्राय जबाय थानानै बे स्टुडिअनि माबा खनायावनो जोङो गामसा बनानै उन्दुना थायो आरो आंथ' फ्राय बांसिन हारसिं बेबायदि जादों आंहा दा बिथाङाबो सोलाबा हारसिंनो थानानै आङो हारसिंनो एडिटिं खालामनानै हारसिंनो थारमाने रायलायनायाबो गैया स्टुडिअनि खनायाव उन्दुना थायोमोन आङो आरो सानसेखालिथ' मा जाबावबाय बियो गुवाहाटि क्लाबावमोन खोमा नामुलि पार्ट 3 पस्ट जादोंमोन बिथाङा हरखाबै बिजिनियाव ना मायाव गुवाहाटिनिफ्राय फैदों सानैजोंनो दंमोन दाना आं हारसिं जाबाय बिदिनो गामिखौथ' माने मोनासै थाबाय मोनाबाय हरनि 9टा बाजियाव स्टुडिअनिफ्राय थालायबोदां सानमारि जेरै नैबे गोथार हाबाफारियाव नुजाफैनो हानाय
जोंनि मिउजिक कलेजनिनो प्रिन्सिपाल सार फैला बिथां बे मिउजिक स्कुलनिनो दफ्लानि फोरोंगिरि बिथां गपाल बर' सालबारि डिस्ट्रिक्ट सिनियर आर्टिस्टनि आफादगिरि अनजालु फंबाय लोगोसेनो मोननैबो प्रडाक्शननि गासै मावथिफारिया बे फरायसालिनि गासै फरायसुला फरायसुलि लोगोसेनो दासो मोनफैनो हानाय जोंनि बाम्बुला प्रडाक्शननिनो सासे लोगो बिथां दाब्ला बर' लोगोसेनो गासैनिसिमबो बे गोथार हाबाफारियाव अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। दा दिनै नैबे गोथार हाबाफारियाव नुजाफैनानै थारैनो गोजोननाय मोनदों, गोग्गानायबो मोनदों, मोजांबो मोनदों। दा सिगांनि बिबुंथिफोरा जिखिनि बुंलांबाय थारैनो आं जे माबा मोनसे बुंबावनांगौ आं बेखौ सानाखै। जियानो जा मोननैबो प्रडाक्शननि जिखिनि मावथि दङ, आर्टिस्टफोर दङ, बिथांमोननि जि दम, जि मावनो गोसो जानाय मावनाय बेफोरखौ नुनानै थारैनो जोबोद मोजां मोनो, थुलुंगा होनो गोसो जायो आरो थुलुंगा होबोबायबो दं आरो होबोबाय थागोन। गोबाव बुङा, मोनसे बाथ्राखौ बुंगोन। दा जेनेबा जिखिनि सर्ट फिल्म दिन्थिबाय बेयावनो नोंथांमोननि जि रोंगौथि बेखौ रायजोफ्रा नुखाबाय। बेखायनो आं आसा खालामगोन सर्ट फिल्माव गोसो होआलासिनो नेक्स्ट बोथोरखौ नायनानै मोनसे फुल फिल्म बानायनानै नोंथांमोननि जिखिनि थांनानै थानाय राहा बेखौ खालामना लागोन होननानै आं आसा खालामबाय। मानो होनबा सर्ट फिल्मा बेजों माबा मोनसे थांना थानायनि, माबा मोनसे थाखा फैसा फैनायनि जों लामाखौ नुहुराखै। जिखिनि नाम जानांगौ नोंथांमोना जाखाबाय। बेखायनो मोनसे मोजां स्क्रिप्ट बानायनानै मोननैबो प्रडाक्शनजों लोगो नांनानै फुल फिल्म नेक्स्ट बोसोराव बोथोरफ्रा माबायदि जागोन बेखौ नायनानै मोजां स्ट'रि लानानै फिल्म बानायगोन होननानै आसा खालामनाय जाबाय। लोगोसेनो मोनसे बाथ्राखौ आं बुंनो लुबैगोन। दा जोङो फैसा थाखा गैयाबाथाय साफ्रोमनावबो बोलो थायो, अनलायनायाबो थायो, मददआबो थायो। नाथाय जेब्ला फैसा थाखा फैगोन, जाय बिथांमोना बाहायगोन, बाहायग्राखौबो मेगन सागोन। जायफोर लोगोफोर दङ बिसोरनि गोसोआव एना एनि साननाय फैगोन। बेखायनो बेखौ मिथिखा हसिखा फैसा जायोब्लाबो जों बे फैसाखौ माव बाहायगोन, बे फैसाया बहा थांगोन बेफोरखौ गोरोबलायनानै मोजाङै रायलायलायनानै बाहायगोन होननानै आसा खालामबाय। मानो होनबा फैसायानो सुथुरबो खालामो, फैसायानो लोगोबो खालामो। बेखायनो आसा खालामगोन नोंथांमोननि जि दा जेरैबायदि गोरा लोगो बे अराय जोरनानै थाथों। आसा खालामगोन नोंथांमोननिफ्राय जों जिखिनि दिन्थिबाय, जों जिखिनि दिहुनबाय बेनिफ्राय साबसिन दिहुनगोन होननानै आसा खालामनाय जाबाय। आरो बे गोथार हाबाफारियाव सुंद' बिबुंथि बेखिनियाव दोनथ'बाय। साबायखर थाबाय सारनिसिमबो जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव दान्दिसेब्लाबो नुजानानै जोंनो आब्रुथियै जोंनो बोसोन होनो थाखाय आं सारनिसिम आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय।